नोंनि साननाय नोंनि सिमां आंनि जिउआव गोबां थुलुंगा होयो। आं नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा आरो नोंबो आंखौ दाव अखा। आं नोंनि अनगा रावजोंबो जेरावबो थाङा, जेरावबो बेराया। I want to be yours forever. दासिमबो नैबे गोदान भिडिअ'खौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअ'खौ नायनो थाखाय बे भिडिअ'खौ जोबजासिम नायनो नांगोन, होमब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअ'खौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों लाभ एन्ड इडुकेसन। बेयो मोनसे शर्ट फिल्म लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै नोंथांमोना नायनो हागोन। जायफोरा बे भिडिअ'खौ नायबाय नोंथांमोना अननानै नैबे भिडिअ'खौ लाइक खालामनानै गालांदो। नैबे भिडिअ'नि कास्टिंआनो जादों अनिल, मनीषा, आबुल, प्रेक्टिकेल, डन, रजु एन्ड सन्तोष। लोगोफोर नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअ'खौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअ'नि प्रडिउसारानो जादों सन्तोष ब्रह्म। बे भिडिअ'नि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनानो जादों प्रेक्टिकेल बसुमतारी। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअ'खौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।